आहा दिनै आंनि जोबोद खुसिनि दिन मानोखि आं हायना मुलि होनाया 15 दिन फुरा जाबाय दिनै बे 15 दिननि उनाव बाबाया होनदोंमोन जे हायना मुलिखौ दानगारनो हागोन अब्ला दिनै बाबानाव थांनानै बे हायना मुलिखौ दानगारहैनोसै आं अब्लासो आंनि जिन्दगिया मोजां जासिगोन एकदमबारे मोजां भगवान बे हायना मुलिखौ नोङो मोजाङै मोजां दानगार होदोलै जुदि नोङो भगवान बे हायना मुलिखौ मोजाङै मोजां दानगार होयोबा नोंखौ सोरगोआव दंबाबो लायनानै बोरमा खासिसो 2 केजि लायनानै नोंखौ जोंनाव ओंखाम जाहोगोनलै भगवान बोरमा खासिजों नों टेनसन खालामनाङा नों बे हायना मुलिखौल' मोजाङै मोजां दानगार होदो भगवान मोजां खामानियावलाय माखौ नेबाय थावनब्रा दानो थांखानोसै आं बाबानाव थांनानै बे हायना मुलिखौ दानगार होखानोसै आं बे हायना मुलिखौ दानगारबासो बे खान्थाल आंखौ होसोनाय नंला साला बेरामोन्दायाबो आंखौ लाला गोसोबाबो गोसो जाफिनला बेरामोन्दाजों इसोरानोथ' आंखौ मानो बिदि सोरजिखो इमान अनथावथावनो रावजोंबो नायफिनजाला आंनि जिबननि दुखुखौ सोर मिन्थिबावनो आं जे मा जानानै दं बेखौ सोर बुजिबावनो बेरामोन्दायाबो गोसोबाबो गोसोफिनला मा खालामबावनांगौ आंलाय दालाय बेथ' रामोन्दा फाग्लायाथ' आंखौ लानाय नंखाला आं जेसेबां गोसोबाबो बिनिखायनो बे खाला फाग्लाखौनो बान्दर मोखांबाबो लानांसिगोन खोमा आं बिदिनो खालाममारनांसिगोन बे खाला फाग्लाखौनो लामारनांसिगोन नङाबा मा उफायबाव आंनालाय गोसोबाबो गोसो जाफिनि जिबनखौलाय बे खालानानो गथायनांसिगोन आंनि जिबनखौ गाज्रियालाय गाज्रि नंखाया खालायाबो अब्लाबो लानो बासायगारदोंमोन आं बेखौ लानो बाबाबो दालाय बहा गोबावनो बेखौनो लानांसिगोन बे खाला बान्दर मोखांखौ लानानैनो मोजां संसार जानांसिगोन आङो बे खालाखौ दिनैनो लोगो मोनबा दिनैनो होननोसै आंबो नोंखौ लानोसै होननानै मानसिखौसो बहा लोगो मोनगोनथाय दायो है मानसियाबो सैमा आथिंखा दा बाहेरायाव ओंखारबानो लोगो मोनगोन आं बेखौ ओरैनोबा आंखौ नागिरबाय थाखायो बियो आंनि फाग्लाखा ओरैनोबा बाबा 15 दिन पूरा जाबायलै दिनै 15 दिन पूरा जाबाय हायना मुलिखौ गोख्रै दानगारदोलै आं सहायनो हाला बाबा गोख्रै दानगारदो साला फुंजामुथि नोंनि मोखांखौसो नुलायबाय आं दिनै साला आंना दिनानो दिनै पुरा गाज्रि जाखासिनो बियो नोंनि मोखांखौ नुबाथाय आंना दिनानो गाज्रि जायो फुंजामुथिलाय आंनालाय मानो खारबोनांगौ नोंलाय आरो आं फुङाव सिखारनानै मेगन खुलिजेनबानो सिख्लाफोरनि मोखां नायनो लुगैयो सेंग्राफोरनि नङा मिन्थिबाय आंना फुंजामुथि सिखारनानै मेगन खुलिजेनबानो सिख्लाफोरनि महर नुबासो आंना दिना मोजां थाङो मिन्थिगौ नोङो बेनिखायनो आंनाव फुंजामुथिबाथाय सेंग्राफोरा दाफैखा आरो नोंनाथ' महरा मोख्रा बान्दरनि खिथुदां माथांसो एकदमबारे नायथाव जायो देलै बाबा सरि बेफोरखौ बाद दोनथ' बे हायना मुलिखौ गोख्रै दानगारदोलै आं सहायनो हाला बे 15 दिनखौ बोरै थांगारहोखो आंसो मिथिगौ साला फायखाना सिङाव हाबै गदों आं बे 15 दिनखौ हायना मुलिखौ गोख्रै दानगारदोलै बाबा मोसौ साला नोंखौलाय हायना मुलिखौलाय सोर सेंग्रानो होनो थिननाय हो सोर सेंग्रानो होनो थिननाय दे दानगोन आं खिन्थु आंनो दानो 1500 थाखा रां नांगौ दानो मा 1500 बाबा नों दानबाथाय 2000 बाबो होनो गोसो आं दे नों गोख्रै दानदोल'लै बाबा आं बाबाय बे हौवाजों हौवा हाबा जालायनो नागिरबाय थायो आं सहायनो हाला बाबा 2000 होगोन आंनो दे अब्लालाय 2000खौनो लामारगोन आं दे बुं बे हायना मुलि होजाग्रानि नामा मा बे हायना मुलि होजाग्रानि नामा बाबा बे हायना मुलि होजाग्रानि नामा बाबा खान्थाललै खान्थाल मा फान्थाल नङालै बाबा खान्थाल आच्छा खान्थाल बाबा खान्थाल खान्थाल बिदिबाथ' आं मन्त्र रायनांसिगोन बे खान्थालनि थाखाय हायना मुलिया दानगारनायनि थाखाय दे बाबा गोख्रै रायदो मन्त्रखौनो बे हायना मुलिया गोख्रै दानगारनायनि थाखाय सिरिथा मोसौ आं रायनोसै मन्त्रखौ एकदमबारे सिरिथा गेजेराव जेबो बुंनाङा नङाबा मन्त्रआ खामानि होनाय नङा ओम खान्थाल सान्थाल रेबकनग्रा दानथाल बोरमा खासि दानथार दाउला खासि दानथार हायना मुलिया गोख्रै दानगार ये हायना मुलिया गोख्रै दानगार ये
खान्थाल सान्थाल रेप खनग्रा दान्थाल हायनामुलिया गोख्रै दानखा ओम क्रिम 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 स्वाहा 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 मा बाबा मामोन बेलाय मा रेप गित खनलाबायखो नोंलाय माने यो होनलाबायखो नोंलाय सिरिथा मोसौ रेप गित नङामोन बियो मन्त्रसोमोन बियो मन्त्रसोमोन मिथिबाय ब्लाडि फुल साला मा मन्त्रआनो बिदि जाबाय बाबा आंना मन्त्रआ बिदिनो जाबाय मन्त्रआ कमप्लिट जाबाय दानगारबाय हायनामुलिया बै सेंग्रानाव थांनानै नायदो दानगार जाबाय हायनामुलिया मा बाबा हायनामुलिया दानगार जाबाय नों मारगौ नों नंगौखौनो होनदोंना दानगार मारबायना औ नंगौ मोख्रा खिथु बायदि मोखां दानगार मारबाय मा फोथायाखै नामा आरो गोख्रै हरदोसो आंना 1500 सरि 2000 गोख्रै हरदोसो नङाबा नै लगायफिनसै आं हायनामुलिखौ ओद बाबा बिदि नङाब्रा होगोन टेनसन खालामनाङा लगायफिननाङालै आं फायखाना सिङाव हाबनानै थानो हाला हि नै बाबा लाथारदों नोंना 2000 एकदमबारे गरमथार मैयासो बेंकनिफ्राय हाननानै लाबोनाय आं बिदिसो जानांगौ दा मानसिया बे नोंनि मोख्रा खिथु बायदि मोखांखौ एकदमबारे नायनो बाथारबाय आं थांनो बिनिफ्राय गोख्रै नायनो बाथारबाय आं बाबा आंना मोख्रा एकदमबारे मोख्रानि खिथु बायदिथार नामाब्रा औ नंगौ थांनो बिनिफ्राय गोख्रै दारमासथिनि ओरैनोबा सिख्लाफोरनि समायना मोखां नायनो लुबैबाय नोंनिखौ नायनो बाथारबाय थांनो गोख्रै बिनिफ्राय बाबायाबो एकदमबारे जों बायदिखालै सिख्लाफोरल' आरोबाव आंनि सिगाङाव हाजोआव जेवसे मिनिबावदो थांनो गोख्रै बिनिफ्राय दे बाबा थांनोसै होद हामबायलै बाबा एकदमबारे हामबाय ओमफ्राय बाबा थांनायनि सिगां हायनामुलि मोनबावगौमोन नामालै ना पाथिनो होनो ए मोसौ हायनामुलि नांबावगौ नोंनो हायनामुलि थैनायनि मुलि हरनि आं लांनो थैनायनि मुलि होद बाबा नांला थांनोसै मोसौनो साला हायनामुलि नांबावगौनो बेनो साला सेंग्राफोरनो जाहोग्रायानोसो अब्लाबो आंहा 2000 मोनगौबालै सप्तासेनि जाखासिगोन आंना बेनो साला ओम हरि ओम जय जय नै साला माथो खान्थाला बेहायनो दं ओइ खान्थाल यो खालाबाय मा यो खान्थाल नों मोजां जाफिनबाय यो आंलाय मा जायामोनब्रा मोजां जालायलायनायलाय आंलाय जेबोखौनो जायाखै दा नों आंजों हाबा जाला आरो खान्थाल यो फाग्ला खालाबाय मा होननाय जादों बेलाय आंलाय नोंजोंलाय मानो हाबा जानांगौ यो माथो नोंलाय मोजां जामारबायलै खान्थाल बाय यो खालाबाय नोंलाय मा जालाबायखोब्रा दिनैलाय यो होद आंना एसे खामानि दंलै नों थाथ'दोलै खालाबाय यो मानसियालाय मा जाखो बेलाय दिनैलाय यो दे थाथ'दो आं थांनोसै यो दासो जादों साला आंना जिबना दालाय आंखौलाय रावबो डिस्टार्ब खालामग्रा गैला दा ओद भगवान हामबायलै आंनि जिबनखौ मोजां खालामफिननायनि थाखाय ओद भगवान नों हायाव थानायमोनबा एकदमबारे नोंनो मेथाइ जाहोथारबायमोनलां हामबायलै भगवान हामबाय मेथाइ जानोबा गाहायाव फै दानो फुंजामुथिलाय बहाथो थांनो ओंखारलायखो नोंलाय आंनो खोन्थायाफ्रा मानो थांगोन आरो जेराव मेराव नोंनोलाय मानो खोन्थानोसै आंलाय माखौथो रागा जोंलायखोब्रा नोंहालाय फुंजामुथिनोलाय आंनि रागा जोंनायखौलाय नोंनोलाय मानो खोन्थानोसै आंलाय खोन्थाबासो मिन्थिगोन दा आंलाय मानो रागा जोंदों आं मा दाय मावामोन खोन्थाबासो मिन्थिगोन दा आंलाय बुं गोख्रै बे सिख्लाजों हर थाहैनानै मा खालामलायदों नोंसोर गोख्रै खोन्था अब्लानो रागा जोंखागोन आं होद साला दाबो बेखौनो रागा जोंनानै दं आरोना नोङो रागा जोंनांलालै बेखौ बावगारदो गोख्रै मानो बावगारनो इसे गिदिर खोथाखौ मानो बावगारनो नों खोन्थानो हाया दा अब्ला बिदिनो रागा जोंबाय थागोन आं मा गिदिर खोथासै बेलाय गिदिर खोथा नङा दा बेलाय बेखौनो रागा जोंबाय थायो सोरबा नोंसिनि थाखाय नङा जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गिदिर बियो मिथिबाय जोबोर गिदिर खोथा बियो आंनि थाखाय जोबोर गिदिर खोथा मिथिबाय होद नोंबो एकदमबारे जाम्बिथारलै एकदमबारे बुजिथारा आंलाय जाम्बिखादा आरो खोथाया बुंबासो बुजिगोन दा नों बुङाखैनोबा बुंद बै हराव जुमखाजों मा खालामलायामोन नोंसोर हरसे गाहाम जुमखाजों नोंजों मा खालामलाया जेबो खालामलायाखैलै मा खालामलायनांगौ जाखो जोंलाय सानैजों लोगोसो दा जुमखाजों जोंलाय मा खालामलायनांगौ जाखो जेबो खालामलायाखैबालाय ओइदिनखालिलाय मानो हर थाखो नोंसोर बुंद मानो हर थायामोन ओइदिनखालि बुंद गोख्रै होनखाबाय दा गारि गाज्रि जादोंमोन गारि गाज्रि जानायखाय फैनो हायाखै मानो बुजिया नोंलाय
जायाखै नोंसिना गारिया गाज्रि एकदमबारे गारिया गाज्रि जाथारखायाखै नोंसोर सानैजों हर थानो होननानै थाथारखादों एकदमबारे मिन्थिखागौ आं नोंसोर सानैखौ बे जुमखाना माखा सिख्लाखौनो एकदमबारे हौवाफोर फोथायग्रा नुखायो नायनायावनो सिनायखायो आं बैजों हर थाबायग्रा बायदि नुखायो सिख्लाखौनो ओइ मालायखौ बिदि जातपात होनबाय थाङा दे नोङो गाज्रिनो दा बांद्रायबा थांसरगोन आं रागा जोंबा मिथिबाय दाब्ला बे सासे सिख्लानि थाखायनो आंखौ बुनो ओंखारबाय नों दिनै बे मालाय सिख्लानि थाखायनो होनबालाय नोंलाय मानो बुजिया मालायखौलाय मानो गाज्रि बुंबाय थायो बुंबाबो बुजिया नोङो जाम्बिथां माथां दाब्ला बुजिजोब्बाय आं नोंखौ बुजिनो आन्था गैलिया सासे गुबुन सिख्लानि थाखायनो नों आंखौ दिनै बुनो ओंखारदों बुजिजोब्बाय आं नोंखौ बुजियालै नोङो एकदमबारे जाम्बिसो मा खालामनो खालामबाय था नोंनि गोसो बायदि खालामबाय था खिन्थु आंखौ डिस्टार्ब खालामनो हालै बिदि सोंलु सोंला सोंबाय थानानै मिथिबाय नोङो आंना बिदिनि थाखाय सम गैया थादो थांनोसै आं गुबुन सिख्लानि थाखायनो नों आंखौ